खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव आं रमेन बर' गिबि रादाबखौ होनो लादों नोंथांमोननि थाखाय धेमाजिनि जियाथल दैमानि गिथावना खामानि 12 नं राजा लामाया दा बन्द बावैसो थांनाय साननैसो सिगां आसाम आरो अरुणाचल रायजोआव जुब जुब अखा हानायनि जाउनाव जियाथल दैमाया गिख्रंथाव महर लायो गोजौनि बाहागोआव माथावरिनि खायसे बाहागोआ बायसलांनायनि जाउनाव खमैबो गं 25 गामिफोरा दैजों लोमजायो जियाथल भजालभारि हेसुलि बादधरी बायदिफोरखौ लाफानानै सोनाब धेमाजिनि गोबां ओनसोलानो दा दैनि सिङाव 12 नं राजा लामाया फ्राय 1 किल'मिटार लावथाया दैनि सिङाव थांनायनि फिथाइ महरै गारिफोरजों लोगोसे सुबुंफोरनि थांनाय फैनाया हेंथा सोमजिहोदों नैबे नुथाया जाहैबाय बे दैबानानि नुथाय আপোনালোকৰ কি ক্ষতি হৈছে ক্ষতি মানে আপোনালোকে দেখিছে চাওক সবৰে ঘৰ ভেটি তল গৈ আছে এতিয়া আমি গোটেই মোৰ ঘৰটো গোটেই এতিয়া গোটেই চৌকে যিমান আছিলে আমি ভাবি আছিলোঁ এইবাৰ বানপানী নহ'ব চৰকাৰে প্ৰতিশ্ৰুতি দিছিল এইবাৰ বানপানী নহয় আমি সুন্দৰকৈ মুঠাই নিৰ্মাণ কৰিছোঁ পীযুষ হাজৰিকা আহি নিজেই কৈ গৈছিল আশ্বাস দিছিল এইবাৰ বানপানী নহয় কিন্তু শেষত এই অৱস্থা আজি তেখেতলোকৰ প্ৰতিশ্ৰুতি ক'ত গ'ল আজি সাধাৰণ এটা বান সেই সমস্যাটো মাৰিবৰ কাৰণে কিমান সময় লাগিছে খুব বেছি যদি সৎ ইচ্ছা যদি থাকিলহেঁতেন চৰকাৰৰ যে আমাৰ দুখীয়া ৰাইজক যদি বানপানীৰ সমস্যাটো যদি নিয়ন্ত্ৰণ কৰিম বুলি ভাবে অতি সোনকালে নিৰ্মূল কৰিব পাৰে আমি চৰকাৰৰ প্ৰতি কি আহ্বান জনাব চৰকাৰৰ প্ৰতি আমি আহ্বান জনাবলৈ একো নাই চৰকাৰৰ পৰা আমি গোটেই মানে আমি বিচলিত হৈ গৈছোঁ চৰকাৰে যিমান প্ৰতিশ্ৰুতি দিয়ে চব প্ৰতিশ্ৰুতি যেনেকৈ জিয়াহলত ফুটুকা ফেন আহিছে তেনেকৈ ফুটুকা ফেনৰ দৰে ইহঁতে প্ৰতিশ্ৰুতি দিয়ে কিন্তু কামত একো নহয় কিমানখন গাঁও পানী তল গৈছে কিমানখন ইয়াত মেইন এতিয়া ফ্লাড এৰিয়া হৈছে আমাৰ ভজু গাঁও হেচলি শালমাৰী 2 নং ঘেয়াৰী চুক পাভমাৰী বাটঘৰীয়া গোটেই বিস্তীৰ্ণ এলেকা মুঠতে 30খনমান এলেকাৰ গাঁও সম্পূৰ্ণ আজি জলমগ্ন धेमाजिनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां आफगानिस्तान सोरखारा तालिबानजों नङा सोरखारनि मावदांसाफोरनि जाख्ल'नायनि थाखायसो जेननो नांदों थारैनो आफगानिस्ताना माबोरै जेननो नांगौ नैबे फोरमायथायाव नायगिरि नोंथांमोननो जोङो सुंद' फोरमायथि होनो नाजानाय जाबाय तालिबान उदखारिनि हानजाया आफगानिस्तान हादोरखौ सेनानै गावसोरनि दखल खालामनानै लाबाय रासिया खौरां बिजोंनि बादिब्ला सेखना लानायनि उनावनो हादोरनि 72 बोसोर बैसोनि हादोरगिरि आशरफ घानिया हादोरनिफ्राय गंसे गावारि उरां जाहाजजों खारखोमाबाय आफगानिस्तान हादोरा उदखारिनि आखायाव थांनाय लोगो लोगोनो हादोरनि गोबां सुबुंफोरा आफगानिस्तान हादोरखौ एंगारनानै थांनायबो नुनो मोननायखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आफगानिस्तान उरां बन्दरनिफ्राय उरां जाहाजजों सुबुंफोरा थांफानो नाजानानै उरां जाहाजनि साखानि सायाव बाबथानानै थांनो नाजानायाव सानै सुबुंनि जिउबो खहा जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों ओरैहाय बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोरा दा सोंथि खालामदों आफगानिस्तानखौ आमेरिकाया मानो उदखारिनि आखायाव बोलि होखो आफगानिस्तान हादोरनि रैखाथि बोलोआ मानो तालिबानफोरजों जुजियाखिसै मानो आशरफ घानिया तालिबाननि सेराव खर' गंलायखो दा गोबां सोंथिनि जेंना जेंगोनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों आमेरिकानि हादोरगिरि जो बाइडेना बे बुब्लियावनो मोनसे खौरां गोसारदों बे खौरांखौ नागिरो नोंथांमोननो जों खोन्थानो नागिरो आफगानिस्तान हादोरा थेर बेथेर सामलायख' हायि जानायनि आन्दोनि जाहोना जाबाय आफगान सोरखारनि जाख्ल'नायनि थाखाय 2001 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम 20 बोसोरनि थाखाय आमेरिकाया आफगानिस्तान हादोराव गोबां US डलार रां खरसा खालामनानै आफगानिस्ताननि डिफेन्स फर्सफोरनो दान बान्था होनानै आफगानिस्तानखौ रैखाथि होबोदोंमोन नाथाय आफगानिस्तान सोरखारा नंगुबैयै जेसेबां अनजिमानि डिफेन्स मावदांसा दङमोन बेनि बांसिन अनजिमानि डिफेन्स मावदांसा दङ होनना खागोजै खोलोमै खालामनानै आमेरिकाया हादोरनिफ्राय रां जाख्ल'नाया सोलिदोंमोन उनावहाय आमेरिकाया आफगानिस्ताननो रांखावरियारि हेफाजाब होनायखौ बन्द खालामनाय लोगो लोगोनो आफगानिस्ताननि डिफेन्स मावदांसाफोरा दान बान्था मोना जानायसै जाउनाव गासैबो डिफेन्स सिस्टेमानो खामानि गैयै जानायसै गुबै रावाव बुङोब्ला आफगान सैनिकफोरा थाखानि थाखायसो मावमिन होदोंमोन थाखा गैयाब्ला मावमिन गैया थामहिनबा सुंद'यै बुङोब्ला थाखा गैयाबा मावमिन गैया ओरैहाय विश्व बाखिनि दाय जाबसिननायनि फिननायखौ जो बाइडेना होयो बेबायदिहायसो बिथाङा बुङो दि जों आफगानिस्तानखौ हेफाजाब खालामनायनिफ्राय गोजानाव थादों जाहोना बेनोदि आफगानफोरा गावसोरनो गावसोरनि हादोरनि थाखाय तालिबानजों दावहा नांनो बोलो फोरायाखै बेनिफ्राय रैखाथि आफगानिस्ताननि हादोरगिरि आशरफ घानिया गावनो तालिबाननि खाथियाव खर' गंलायखाबाय खौराङाव बेबो सोराङाव फैदों दि आशरफ घानिया हादोरनिफ्राय गंब्रै गारि आरो गंसे उरां जाहाजाव थाखा सोनानै खारखोमा लांबाय खौरां मोननाय बादिब्ला घानिया गावजों
लोगोसे एसेबां थाखा लांफानो नागिरदोंमोन दि उरां जाहाज आरो गंथाम गारियाव जायगा जायैनि एयारपर्टआवनो खायसे गोबां थाखाखौ गालांनो गोनां जायो। खारखोमानानै थाहैनो थाखाय आश्रफ घानीआ गिबियावनो नसुंसे हादोर ताजाकिस्तानसिम उरां जाहाजजों थांदोंमोन, नाथाय बेखौ दाबि खालामनाय जादों दि ताजाकिस्ताना उरां जाहाजखौ बानो होयैलाय फिन गिदिंबोफिननानै अमानाव बाख्लायफैयो। खौराङा बेबो गोसारदों दि आश्रफ घानीआ इयुनावहाय आमेरिकासिम थांगोन। बेनिफ्राय मोनसे खोथाया रोखा जायो दि आफगानिस्तानखौ रैखाथिनि थाखाय आमेरिका सोरखारा जेसेबां थाखा बाहायबाय बे थाखाया ओरैनो दैयाव थांबाय। आरो जारिमिना बुङो आफगानिस्तानाव रावबो बायजो हादोरनि सासना माब्लाबो सोलिया। दिनै बेयो मोगथाङाव बेखौनो फोरमान होबाय। मानोना 20 बोसोर सासन खालामसेयावबो आमेरिकाया आफगानिस्ताननिफ्राय दा आखाइ गोजायै थांफिननो गोनां जाबाय। दा बे बुब्लियावनो खौरां गोसारदों दि रासिया, चाइना आरो पाकिस्ताना तालिबानखौ मैखोमै हेफाजाब होदों आरो बे तालिबानखौ मैखोमै हेफाजाब होनायनि थाखायनो तालिबाना सानसेनि गेजेरावनो आफगानिस्ताननि काबुलखौ बिसोरनि दखलाव लांनो हायो। नेशनेल डेस्क, बड'लेण्ड खौरां।